हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो जोबोर मुंदांखा सासे फावखुंग्रि, जाय फावखुंग्रिखौ जों बयबो सनाय मुङै मिथियो। नाथाय बिथांनि गुबै मुङा जादों सिम्पुल ब्रह्म। बिथां सिम्पुल ब्रह्मआ जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबांथार सावथुनफोरावनो फाव खालामनानै गोबां बिहोमा जगायबोदों। बिथांनि सावथुनफोराव फाव खालामनाया जोबोरैनो जोंनि गोसोखौ रंजाखांहोयो आरो बयजोंबो अनसायजायो। दा बिथाङा जुलि जाबाय आरो बिथांहा सासे फिसाज्लाबो दङ। बिथांनि हमटाउनानो जादों बासुगाव, गामिया जादों गयबारि आरो धोरोमा जादों हिन्दु। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा रनसायथाम गोमब्रिमुथि मिउजिक एन्ड फाइन आर्टस एकाडेमियाव बिशारद भारत नाट्यमनि सासे फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांहा बासुगावआव ल'रियेल प्रफेसनेल बिउटि पार्लारनि खुलिबो दङ। दानिया फैदो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनाय माखासे मुंदांखा बर' सावथुनफोरखौ फारि फारियै मिन्थिनानै लादिनि। खाफालनि लिरनाय बे सावथुना 2004 मायथाइयाव डिरेक्टर रजेन नार्जारी बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फाव खालामदोंमोन मुंदांखा फावखुंगुर अमर नार्जारी, फावखुंगुर आदेम आरो फावखुंग्रि गीतानजलि बसुमतारी। बेनि उनाव बिथांनि 100 जौखोन्दो गोरोन्थि सावथुना 2005 मायथाइयाव अमर नार्जारी बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फाव खालामदोंमोन अमर नार्जारी, मस्क' आरो थाम्फै दांग्रा बिथांमोनहा। आरो बे सावथुनावनो बिथांनि सावथुननि फावनि मुङा जादोंमोन सनाय आरो बे सावथुना नायगिरिफोरजों गोबाङैनो अनसायनाय मोनदोंमोन। बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय सिमांना मोगथां सावथुना 2005 मायथाइयाव डिरेक्टर रजेन नार्जारी बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फाव खालामदोंमोन राजिब ब्रह्म, संगिना ब्रह्म बिथांमोनहा आरो बिथाङा बे सावथुनाव फावखुंगुर एबा राजिब ब्रह्म बिथांनि बिनानावनि फाव खालामदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 2008 मायथाइयाव ओंखारनाय खामग्लिनाय गोसो सावथुनावबो फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनखौ डिरेक्सन होदोंमोन रजेन नार्जारी बिथाङा आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै दंमोन राजिब ब्रह्म आरो फाम्फुलि गयारी बिथांमोनहा आरो बे सावथुनाव बिथाङा फावखुंग्रि एबा फाम्फुलि गयारीनि बिबाजैनि फाव खालामदोंमोन। बेनि उनाव बिथाङा खुगा गेवा सावथुनावबो फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनखौ डिरेक्सन खालामदोंमोन थुलु बर' बिथाङा आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन रुंसारि, दिलीप बसुमतारी आरो मासुम ब्रह्म बिथांमोनहा। बेनि उनाव बिथाङा सांग्रेमा सावथुनावबो फाव खालामदोंमोन आरो बे सांग्रेमा सावथुनखौ डिरेक्सन खालामदोंमोन मुंदांखा सावथुन दिहुनगिरि फैलाव बसुमतारीया आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै दंमोन राजिब ब्रह्म, संगिना ब्रह्म आरो मासुम ब्रह्म बिथांमोनहा। आरो बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय टेनसन सावथुना 2010 मायथाइयाव रजेन नार्जारी बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फावगिरि महरै दंमोन राजिब ब्रह्म आरो मनि नार्जारी बिथांमोनहा। बे सावथुनावनो बिथांनि मोनसे जोबोर मुंदांखा जानाय मेथाइयाबो दङमोन, जाय मेथाइनि टाइटेलानो जादोंमोन दारि मेनाना गुस्ति थरलाला। बेनि उनाव बिथाङा डिरेक्टर सिराज बाग्लारिनि डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय दावहा सावथुनावबो फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै फाव खालामदोंमन राजिब ब्रह्म बिथाङा आरो फावखुंग्रि महरै दंमोन निजोम आरो अनजिमा फावखुंग्रि बिथांमोनहा। बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय आंनो फिननाय नांगौ सावथुनाबो 2011 मायथाइयाव ओंखारदोंमोन डिरेक्टर रजेन नार्जारीनि डिरेक्सन होनायावनो आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन सुखबीर कार्जी बिथाङा।
आरो बिनि उनाव बिथांनि फाव खालामनाय गोरबोनि मोदै सावथुना डिरेक्टर फैलाव बसुमतारीनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन रुंसारि दिलीप बसुमतारी, संगिना ब्रह्म आरो रन्जना बसुमतारी बिथांमोनहा। आरो बिथां सिम्पुल ब्रह्मआ सावथुनफोराव फाव खालामनायनि अनगायैबो गोबांथार बर' एलबाम भिडिअ'फोराव फाव खालामबोदों एबा मोसादोंमोन। थारैनो बिथांनि बैफोर एलबामफोराव फाव खालामनाय आरो मोसानायफोरा जोबोरैनो मेहेरगोनां आरो गोसो बोनो हाथावमोन। बिथां सिम्पुल ब्रह्मनि सोमोन्दै आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बिथां सिम्पुल ब्रह्मखौ सोर सोर मोजां मोनो आरो बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे भिडिअ' आरो सावथुनखौ नोंथांमोनहा बयनिख्रुइबो साबसिन मोनो। लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेट्स होयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।